खुलुमबाय, आंनि मुङा थमास ब्रह्म। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअनि गेजेरजों 2040 मायथाइनिफ्राय 2050 मायथाइसिम फिउचाराव जानो गोनां माखासे जेन्युइन फेक्टफोरखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन। जुदि नोंथांमोना 2021 मायथाइनिफ्राय 2039 मायथाइसिम जानो गोनां माखासे जेन्युइन फेक्टफोरखौ नुवाखैब्ला गाहायनि डिसक्रिप्शनाव हाबनानै नायहैनो हागोन। फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनैनि गोदान भिडिअखौ। 2040 बे बोसोराव इन्डियानि थाखाय जोबोद मोजां बोसोर जागोन, मानोना दिनैनिफ्राय 19 बोसोर उनाव थामहिनबा 2040 आव इन्डिया आरो चाइनानि इक'नमिया इउएसए जों समान जाहैगोन आरो बे मोनथाम हादोरा बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन जीडीपी गोनां हादोर जाहैगोन। बे बोसोरसिमावनो निसा एबा सिगारेट बायदि मुवाफोरा जोबस्रांलांगोन। 2041 बे बोसोरसिमाव ग्लबेल टेम्पारेचारआ 2 डिग्री सेल्सियासनि बांसिन जाहैगोन, जायनि जाउनाव गोबां सा मिरु आरो खोला मिरुनि बरफफोरा आवलिलांगोन। बे बोसोराव जापान हादराव जोबोद गिदिर अरगें हाजो बेरफ्रुनाय जागोन, मानोना दा बिनि सोमोन्दै मिथिखाबाय। बिनि थाखायनो सिगां प्रिपेरेसन खालामखानाय जागोन, जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया। 2042 बे बोसोराव मुलुगनां सुबुं सानखोआ 9 बिलियनसिम जाहैगोन। बे बोसोराव मोख्रा बायदि जिउआरिफोरनि थाखाय जोबोद गाज्रि सम जाना फैगोन, मानोना बे बोसोरसिमाव 300निबो बांसिन स्पिसिसफोरा बुहुमनिफ्राय गोमालांगोन, जेराव मोख्रा, मोसा, लंगुर, गरिला बायदियाबो दंफायो। 2043 बे बोसोराव मुलुगनाव दुंखावनाय ग्लबेल वार्मिंनि जाउनाव खोला मिरुनि बरफफोरा 50% आवलिगोन। बे बोसोरसिमाव जोंनि न'खरनि गोबां मुवाफोरा इन्टारनेटजों कानेक्ट जाहैगोन आरो जोंनि न'आ स्मार्ट ह'म जाहैगोन। आरो बे बोसोरसिमाव मानसिनि देहानि अंगफोरा कम्पिउटार मेसिनाव कनभार्ट जागोन। आरो बे साना गोजान गैला जे जों मोनसे साइबर्ग जाहैगोन, थामहिनबा खावसे मानसि आरो खावसे रबट। 2044 बे बोसोराव 1.2 मिलियननिबो बांसिन सुबुंफोरा केन्सार बेरामाव गोग्लैनो गोनां जागोन। केन्सार बेरामनि जाउनाव 6,08,000निबो बांसिन सुबुंफोरा थैनो गोनां जागोन। 10% बांसिन सुबुङानो गुबुंले बारहावा उखुन्दैनि जाउनाव बे बेरामाव गोग्लैनो गोनां जागोन। बांसिन 50 बोसोर बैसोनि बारा सुबुंफोरा बे बेरामाव गोग्लैगोन। 2045 बे बोसोरसिमाव रबटफोरा ओरैबायदि इन्टेलिजेन्ट जाहैगोन, बिसोरनियावबो सुबुंफोर बायदि फिलिंस फैगोन। आरो बे समावनो जाहैगोन जे सुबुंफोरा AI एबा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सफोरा सुबुंनि थाखाय गिख्रंथाव जाना फैगोन। 2046 बे बोसोरसिमाव जापाननि सुबुं सानखोआ 100 मिलियनसिम खमायगोन। 2047 बे बोसोराव माउन्ट एभारेस्टनि ग्लेसियारनि रोजागासेया खमायगोन। 2048 बे बोसोरसिमाव आयनिक आइस थामहिनबा आर्टिफिशियेल रेटिनाया बानायफुंजागोन। रेटिनाया जाबाय जोंनि मेगननि नोजोर मुवानि थार आरो उल्था सायखं सोमजिहोग्रा। 2049 बे बोसोरसिमाव सुबुंनि लेबारनि केपासिटिया 90% गोग्लैगोन, मानोना गोबां जायगाफोरावनो रबटफोरा बाहायजागोन आरो सुबुंनि बेखारफोरा बांहैगोन। 2050 बे बोसोराव हार्ट अफ आर्थ एमाजन रिभारआ 50% जों सुबुंनि थाखाय जोबस्रांलांगोन। खावसेनि बांसिन सुबुंफोरनि थाखाय गोग्गो दैनि आंखाल जाहैगोन। होनब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो आरो बबे बोसोरखौ बांसिन इन्टारेस्टिं मोनदों बेखौ गाहायाव कमेन्ट होना फोरमायहर। आरो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। आरो जुदि नोंथाङा बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथिनि नटिफिकेशन बेलखौ अन खालामना हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नुग्रोयो। एसेनोसै, गोजोन्थों।